खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव थामखौ फिनखौ साबार बावबाय सबाय माजियाव जोबफावबारनाय महर लानो सोनाफोर दामुगै एमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबजासिन लामा जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेरेफुंजानि दुगैस्रां लोबस्रां श' लागोन हाबाय बेरेफुंजाथ' नङा 7थायावसो दुगैनो मोन्दों आरो ना माने रबिबारबो नालाय थाबबो सिखारनाय जायाखै आरो मैयानि गालाय गुजियानो उन्दुलाय दसे हरावनो मावलाय इदि आरोना लादु जानानै लेथेर फेथेर खालामनाया बेफोरखौनो फोसाबनो हाया जानानै आङो फिसाजोखौ फुथुगोरनानै एसे उन्दुफ्रांलायबाय बिदि जादों आरोना ओमफ्राय जेने थेने जि जोम सुनानै लाजोबनो हाबाय जेरैबो आरोखि सान्दुंआ बिराद दुंखाथारदों दानो रानगोन सनसना आरो ओरैबो दङ माखासे ओमफ्राय गामसाया बिमादै मोननिसो दे सरायखलानि ओरैबायदि मिनिनानै थैगोन फिसाजोआ मैया बेजोंसो बाजायो जाहैदों आरोना बिमादै आंखौ नुबा रायसिगोनसो खोमा गामसाखौ बानो लांफ्लानानै बाग्लिहैगासिनो दङ साननानै स' बाग्लियाखै सना मैया खनसेल' मा गोसोखांनाय इजों बाया इजों बानो होननानै जर जबरदस्ति खनसे बाजादों आरो दसेल' थावबो सुस्रफिनबाय आङो सुनानै दोनखानायसोमोन दासिमबो हैनो मोनाखै आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो गरमनि बिथोरावबाबो न' सिङावबो बिराद गरम आरोना खर'फ्रा एसे स्रां मोनबाय खोमा साहा लोंनानै लानोसै नै साहाखौथ' गारनो हायो मैया बेलासियावबो लोंखायाखैनो गुद गैया आरोना ओमफ्राय गाइखेरा एसे दं नालाय लोंबाय आरो जुनाफोर ना लोंनोबो लुबैयो नालाय मोनायावबो ओंखामखौनो जाफैखायासै ओमफ्राय नारखो मोनबाय थादों जानो हाया मोनबाय थादों खर'आ बारा थिग मोनाखै देहाया बारा थिग मोनाखै मा होनबावनो सनाफोर देहाया बिदिखायनो खुगायाव बेफोरबायदि बाथ्राया फैगासिनो दङ आरोना सोरबा सोरबा रायसिगोनसो आंखौ माबायदि गावनि देहाखौनो खिथाबाय थादों होननानैहाय स' आंहा जेखौ जालांगासिनो बेखौसो खिथायो नालाय जाखिनि देखायनो हायो बेखौसो देखायो नालाय स' अबस्थाया बे नालाय बेखौ खुगायाव फैफ्लांगासिनो दङ ओरैनोबो खुगायाव फैलागासिनो दङ आरोना बे बुस्थुआ माने उफ आफ बेफोरबायदि बोरैबा जालागासिनो दं बेनि गेजेरजोंबाबो एसे हाथायखौ देखायनो सेस्था खालामबाय थायो आरोना लोंनानै लागोनसै मेरि बिस्कुट दंखायो ओरै खारहां ओरै बारहां फिसालाजों जिरायहां फिसाजों थाहांनि उनावसो आं सनाफोर जाम्बा जाजायाबा था आरो दालिबाव बाजारावबो थांनो बिराद बादों बिराद गरम आरोना दालि ओंख्रिया दाउदै रुलाबायनानै जानोसै बे बुहुमखौ सिरियैनो ओमफ्राय ओरैहाय हे इसोर हरे कृष्ण हरि बोल हरि नारायण साहा फुदुंदोंनो केटलियाव साहा लादोंनो साहा लुदोंनो कापाव ओमफ्राय ओरै खारहां बारहां ओरै सिखारहां ओरै माबाहां माबा बार गुसु बारदोंनो खोरखिथिं थांहां नोंखौ नै रबिबारावबो जेबो क्लियार खालामना लानो हायाबा जेबो खामानि गैयाबा खिथाखायो आङो दे हरिबल नै वाटार फ्रुट बिबावबाय आंनाव गोदोनि बिमाया गस्ला खनस्रांदोंमोन गोदोनि गस्ला ओमफ्राय बेखौनो गाननानै एसे सोनसै मा नायनो आयो सोरबा रोगानानै होफैबा दाउसा रोसि जागौमोन आरोना नोरसिंजों उसुमैजों बोरैबा एकदम रोसि जानो लुगैदों आलु दरसे होसोलायनानै आरोना बाट दा लायनो बानाय बुंनांगौ ना अलसिया बुंनांगौ ना मा बुंनांगौ मोनथिला आङो बाट आं दा थाङोबानो फिसालायाबो सावबाराव थाफाबाय थागोन आरोना स' रबिबारावल'सो एसे मोजाङै चान्स मोनो ओंखायनो एसे जिरायथांसै बेबो गालं गफं गालाय गुजायसो खुनु धैर्य जिरायनाय गैया जोंना ओंखायनो थाङासै दा मोनाफ्राव नायनोसै र' जानाय जायो ना मानाय जायो आरोना साननायाथ' सानदों लुबैगासिनो दङ माने आं बायदि हारसिङै थानाय बिमाफोरा मादि सोलिलांगासिनो दङ मादि जालांगासिनो मा अबस्था जायो जायफोरा आं बायदि बेथ' फुरा मिन्थिखाबायानो स' बेफोरखौनो आं शेयार खालामलांबाय थानाय जायो जाय मोजां मोनो बै नायसिगोन जाय मोजां मोना बे रायनानै थांथोंसै थांनोबा खुमैनायाव लागै रायनानैबो गालां आरोना बेफोरखौ देखायो नामा होननानैहाय स' आं बेफोरखौनो शेयार खालामलांगोन आंहा बिराद मोजां मोनो आंबो नोंनि बायदिनो बिमा आंबो नोंनि बायदिनो सेम आब' नोंना सानैल'बाव आंना साथामल'बाव बायदि बायदि कमेन्ट मोननानै आं बिराद मोजां मोनो आरोना आंल' नङा बहुदानो बिदिनो आं बायदि जाब्रा जिबन खुंगासिनो दङ स' जेबो सिन्था खालामनाङा आगैमोन आब'मोन लोगोफोर जोंनाबो देरबा स्र' जाजोबगोन नै दै रोगागासिनो दा बिमाया फुगारदोलाय दैया फिसाफोर सानै दंबा फिसाफोर साथाम दंबा गासिबो स्कुलाव हाबजोबबा जोंबो एसेबाबो फ्रि मोनगोन बिमाफोर एकदम टेनसन लानाङा आंथ' बेफोर समखौसो एसे नेगासिनो दं आरोना दाथ' ओरैबादि थिबखिनाय बाब्रे बाब नाला खारनाय दं दा सोरबा लानानै थांनाय दङ थिबखिनाय बेबायदिनो माने माथाफ्राबो थिग गैला बिनि सायावबो अन्दराव मा बेमार जानानै दंबावो खर'आबो थिगखौनो मोना जानोबो नारखो नुरखो हाय रे प्रभु दावदैखौनो दैथाम एसे रुफ्लानानै लानोसै दिनै बेजोंनो थगायनोसै सामब्राम हानानै जाफानानै आसार जाफानानै आरोना
बानाया ओमफ्राय आंबो बिराद बाथ'बायमोन आरोना दालिखौ जानो खम दालि जाबाय सनाफोर जाखिनि जादों नोंथांमोनजों शेयार खालामगासिनो आं दालि गेजेरावनो खनसे नामालाव दावदै आलु जानाय आरो खनसे जोगोनार भाजा जानाय बेयो आरोना ओमफ्राय बाखि दालियानो दालि माने उन्दैया जायोना उन्दै सानैखौ जायो ओंखायनो बिमायाबो जाफाबाय थानांगौ जायो एकदम उफाय गैया बिमाया एक्सट्राखि माबा संजानोबो हारसिंसो जागोन भलफोर संजाबाबो आं माने हारसिंबाबो मोजां मोनथारा आरोना जानो ओंखायनो अरजाला बिमाया जेखि जादोला उदैयाल' माने बुंथोंसै आरोना गोजोननाय मोना लुगैनाय ओंख्रिफोरखौ जानो मोनलाना हारसिङैहाय मैद्रुबो आंबो बारा खहाबखाया ओमफ्राय दाख्लै एसे जादोंमोन आरो सोरबा कमेन्टआव हरबाय मैद्रुजोंबो प्रेसारा बारियो होननानै गिलायबाय नोंगौबो भिटामिन बुस्थु बारायखागोन बेजोंबो होमबाबो उफाय गैया गरमना एसे लाबोनानै जाफैनोसै आं एक्सट्रा बेखौल'सो एगारनानै जानो हागोन बाखिथ' मा मोनजादों आरोना बेदरखौबो एसे खम खालामखादोंआनो आङो खालामदों माने खालामनो हादोंबो सनाफोर जेने थेने गावनि लुगैनाय बायदि फुरा दै लास्लायनानै गेलेनो मोनदों नालाय जि जिरायनानै गेलेगोन आरो बे सिरिनो कापफ्राव दै लुनानै साहा जासिफैगोन हनै साहा लोंबाय हनै लोंनो होननानै सोंगासिनो दङ आयौ दसेल'हाय सनाफोर ओमफ्राय दा दै मोनैनोबो दावराव जालायगोन दै इसे मोनदों नालाय अयथासारसो गस्ला पेन्ट फिसिना लानोसैलाय ओमफ्राय सासेयाबो नै इलाय फरायनाया दा आलाय सिलायसो आरोना बबेथिं नाहरबाय थागोन खहे खथेनो नोंखौ दे आं थांगासिनो दङ नै सेस दा गावनो गालिनानै गोलैगोन ओरै फैदो आं एसे मानजिनोसै ओरै फैदो नंमारगौ मानसिफ्रा बुंमारा बिदिनोहाय बिमा बिदिनो रेस्ट गैया मा गैया होननानै नंमारथारगौ सयथिबो आयै इसोर प्रभु नै जाथारलालाय दा गावनो गोलैगोन गाबसैलाय बाथामसैलाय बिसिना नांगौ जानोसैलाय बिमाया ओरै जाया नै ओमफ्राय बिहाबो दसेनो हासिनो ओंखारो दसेनो खिनो ओंखारो मा होननानै बुंबावनो बेसे बुंबावनो आंलाय थैज्य फरायनो रोंथ'थाराखैहाय आं हाथारला सयथिबो खिनो ओंखारनाय हारसिं दै गांनायानो लिमिट गैया दे गेलेदोलाय दे गेलेथ'थारथोंसै जेने थेने गेलेथ'थारथोंसै हाथारला आङो हनै साहा लुसावगासिनो दङ सोर लोंनो फैदों गावनो लुयो गावनो हा आदौ सेस बिदिबासो फुर्टिथार आरोखि हा सुनो थांनाया ओमफ्राय मा जाखो फैनो रोंला मा नागिरदों नों माबा गान्दला फिसा थाम्फै फिसासो हमबाय नै मा होननानै बुंबावनो बिदिबा बिमाया खर' गाज्रि जायाबा मा जानांगौ बाबा खेला नङा दे सना सोर प्रभु देलाय एबो गैया अबो गैया गाइस मोना नोंखौ बिराद खोथा मानिनो सानदों बाबुआ बिराद खोथा मानियो होनदों ना बिदिबो नै आखला नै खोथा मानिया रायजोफोर नाहर लाजिबावाखैसो बियो लाजिबावाखैसो मादैमोन आयंमोन आमायमोन दादिबो नुजोब्बाय नोंखौ नोंनि आखलखौ माबार फै हारे नुदों एबो गैया अबो गैया ओरैबायदि बारा खोथा मानिया सनाफोर दुस्थ'बो दङ 50% खोथा मानिगोन 50% दुस्थ' बिमाखौ खर' साहाग्रासो आरो मा फैदो ए भगबान नोंनि आसलि रुपखौ देखायखाबाय आङो जायफोरा बिराद मोजां सानदों हनै नङा बाबा सासे जइन जाहैबावबाय नै गैला सेस हा मोना बाबा दायो हमबाय था फैदो नानि फैदो सेन्देल गानबावासै नै बिहा बाला गाना फैनोसै न'आव गाखोफैनोसै बिमाया आरो मार्बल डेन्स खालामबाय थादो एबारना ओमफ्राय आरोबाव हासिबजों बे फुग्राजों बाइकारजों जाबजों फैदो बेखौनो दा हमथानोसो हागौनाय नङा फुबनो थाखाय रेडि सनाफोर 12ता जानोसै आरोना उदैयाबो ओरैबायदि अरबाय मैया जायैया फिसा सानैखौ जेने थेने जाहोनो हागौबाय बारा समय गैया माने बिदा बिनानाव सानैजों बाहेरायाव गेलेगासिनो एसे माबा गान्दला उन्दुला नागिरबाय थाथोंसै जाखां लोंखां 2 घन्टासो बिसिनायाव थानानैसो सनाफोर ब्लगखौ स्टार्ट खालामफिनबाय आङो जि गोरानाबो थिखांस्रांजोब्बाय एसे सुथोंसै आरोना खननोसै बेनिफ्राय फार्स्ट टाइम नुदोंना बेबायदि आखाइ खान्दा गाननाय फार्स्ट टाइमानो सनाफोर अनलाइनाव जास्ट दानिसो सफैदों आरोना सनाफोर मिश'निफ्रायहाय बिराद कम्फर्टेबल मोनदों आङो बारा नङा 329 ल'सो आरोना दाख्लै दा खनसेल'सो बिहरदोंहाय
फौजि बिथांनि फैसाखौ आं मास मोनसेयाव 800 थाखाबो गारनो हायाबालाय मा जानोसै दे आंथ' मासे बिहरबाय थायाना बास बिहरबाय जोब्बाय आरो गरम बोथोरनि ड्रेस माने बे रुमाव फैनानै सनाफोरा आं बिराद गरम मोन्दों आरो ना मा गाननो मा मानो ओंखायनो आखाइ खान्दा गानफेरि सिन्थायनो गानबाय आरो ना आङो माने बारल' नांथोंसै थान्दाल' मोनथोंसै होननाय बायदि ओमफ्राय आं बिदि बडि ओंखारलायनाय गस्लाखौ आं गाननो हाखाया सनाफोरनि आंना बडिया बिराद गिदिर ना हौवाफोरनिफ्राय बाबसो होनना बुंजासिगोन आरो ना मेजेम हारा दांग्रा बिगुर ओमफ्राय आं बायदि गाइखेर जाहोनायखौ बिमाफोरा गाननो हागोन आरो ना सनाफोर सेन टेन बिराद मोजां कम्फर्टेबल मोनदों एसे देखायनां आंनाथ' आरो माथो बुंबावनो एक्सेल डाबल एक्सेल गानग्रा मानसिया नै एकदम दाख्लैनिफ्राय बियो गोलावसिन आरो ना जियाबो बिराद साबसिन सुति पियर आं दाख्लै मानो मोनफ्लाङाखै होननाय सानसै आरो ना दाख्लैनाबो मोजां खान्दासिन जायो आरो हान्थु एसे बारनाय बेहा ओमफ्राय आदै सिन्थायनो खोबलायलायो आरो ना ओमफ्राय नै बेनो आरो बडिया याहुसो एसे डाम्बल थिखांनांगौबा दाबायदियाव एकदम बेदर जाजोबगोन आंनि बडिया ओंखायनो आं गाननो बोरैबा मोनो आरो ना अब्लाबो उफाय गैला सनाफोर बे बडि देरनायखौलाय माथो खालामबावनो बडिखौ फेसेमफिनगोन र' फिसाजो एसे देरगोरथोंसै स्कुलावल' सोनो हागोरथोंसै आङो बाखि एसे टाइम मोनसिनसिगोन ना बाखि बे टाइमा आंनि जागोन आरो ना आंनि बडिनि थाखाय आङो खामानि मावगोन बेयावहाय फिसाजोखौ स्कुलाव सोनो हाबाथाय आरोखि बास बेनोसै दा थाथ'नोसै बिदिनो बडि बिल्डार ओरैनो सोरबाफोर नुयोबा फिसा खामानिखौ जायै मानसिया एकदम अमा बादि जालांबाय साननानै सोरबा साननायाथ' सानखासिगोन आरो सानखायोबो बेनिफ्राय बिदि नङा जेला नोङो मोदोमखौ फिसा खालामनो अब्लासो बांसिन खरस थाङो आरोना नों दा जाखिनि जादों बेखिनिनिफ्राय बांसिनसो खरसा थांबावो मोजां थाव जानांगौ मोजां बुस्थु बासिनानै जानांगौ जेनेबा नों बुहुत बुस्थुखौनो गारगोन नालाय मोजां बांसिन बुस्थुखौसो जानांगौ जायो आरोना बांसिनसो दाम खारोथ' मोदोम फिसा लाखिनायावहाय दा आंना जाला माला बुस्थुआवनो मोदोम देरो आलु सेरसेखौ साननैनो फोजोबो नालाय बेजों देरगोनसो आंना जेबो नङा सोनाबो बेफोरो जाबाय थागोन न' टेनसन बेनिफ्राय सोनाफोर मैया फुजा हैनाय ब्लगसो आंना माने आङो बेखौ दिनैसो होनो नागिरदोंमोन 8 थारिखआवसो होनो नागिरदोंमन ओमफ्राय दाना 8 थारिखआव होनो नागिरनाया 7 थारिख लाजाफ्रांबाय आरो AM लानो नागिरनाया PMसो थुजाबाय आरोना बेयावनो ओमफ्राय मैया हरावनो आपल'ड जाबाय 10थासिमाव आंनि माखासे अडियेन्सफ्रा गैया जाखायो नायगिरि बिथांमोना गैया जाखायो वाइटि स्टुडिअ'आवबो फैखादों नोंनि अडियेन्सफ्रा बे समावहाय इउटुबखौ टाइप खालामाखै बुहुत खम टाइप खालामदों बिदि फैखायो आरोना स' गैयामोन अब्लाबो जाबायसै आरो आंथ' गाज्रि भिडिअ हगाराखैना माबा मोनसे नुजानाय माबा माबि गाज्रि भिडिअथ' हराव होननानै बायदि गाज्रि भिडिअ हगाराखैना ओंखायनो आङो दानासैबो स्टपबो खालामफिनासैबो अरजाला जाबायसै मालाय गाबोन नायग्राफ्रा नायसिगोन आरो दिनै हगारनानै हरावनो थाथोंसै साननानै आङो दानफिनासै आरोना सोनाफोर ना मा होनो स' नायबानो जाबाय नैबेखौ नुफ्रांबायबा बै सिगांनि बाबानाव मा बिदों मा बियाखै बेखौ आङो फोरमायदोंमोन सोनाफोर नायहैबानो जाबाय अननानैहाय गणेश बाबानाव थांनाया आं ब्लग्स हगारदों बाट टाइमिंआ एसेबो मिलायाखै थांनाय आरनायानो देरि जालांखादों आरो टाइमिंआबो मिलायाखै आरो थेवब्लाबो भुलावनो हगारजादों नायदो ओमफ्राय गस्ला गोदान गाननानै एसे स्राय थान्दा थानो साननाया बार नांलायनाय आखाइ खान्दा गानलायनानै सान्दुं सायख्लुम ओंखारनांबायसो आरोना नै 3था ना माल' जादों साइकेल फाहामनो दहायनिफ्रायनो दावराव जागासिनो दङ दा आंबो उन्दुबाथाय नों साइकेलखौनो फाहामहैनाय नङा होननानैहाय स्टेन्ड आरो पाम्पबो गैया जानानै दङ ओमफ्राय ब्रेकआबो एसे दिगदार जानानै दं आरोना बिमा बुरैनि खामानि उफाय गैया थांनोसैलाय गस्ला गोदानखौबो ओमफ्राय सुबा जा गानैदों खुफुलाबो आरोना गोलोम फुखाबाय दायो दुगैस्र'बा खनसेनो सुसनसैलाय इन्डास्ट्रियाव बांगाल जंगाल नांनायबाबो मुगैथारला आङो आरोना गोलोमनायफ्राव बारा सोलायबाय थानो दोरखा गैला माखौ मुगैनो ना जेबो नङा आंबो सुखानांगौ दुगैखानांगौ देहाखौहाय ओमफ्राय सनाफोर मा होनो बिदिनो आंना खर'आ थिग मोना बेफोरखौ बाद होदो आंनि खर'आ खर'यैनो थासिगोन ओमफ्राय आङो ब्लग्सखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै न'निनो जाब्रा ब्लग्सखौनो देखायनाय जाहैबाय दिनैनि ब्लग्सखौ बिदिनो थांहोलायबाय सनाफोर स' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनाय लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय